बिहाम नोंसोर बिखुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै आरोबाव रायजोफोर जाय बाथ्राखौ बियो जावले आंखौ नंखाय एलिगेसन होबाय थादों मास्टार हौवाजों गोसो थोलायो मास्टार हौवाजों गोसो थोलायो होननानै नांगौ जायोब्ला आङो बे गासैबो आङो कल लिस्ट आरो कल रेकर्डफोरखौहाय आङो दिरुननो गोनां जागोन आं गोसो गैया नाथाय जुदि बेबादिनो दावराव दावसि खालामबाय थायोब्ला आं दिरुननो गोनां जागोन सोर मा बुंहरदों बुंहरा आं बेखौ मोनथिमोंबो आं खोनासंनोबो लुबैया सोर थार्ड पार्सना आंनि माबा मोनसे आंनि बेरेखा बुंहरदों ना मा बुंदों बेखौ आङो नागिरनायनि दरखार गैया किन्तु आंखौ जेखाने नंखाय एलिगेसन होदों गोसो थोयो होननानै दाखालिबो मिटिंआवहाय आंखौहाय बुंदों 2 मासनिफ्राय सासे मास्टार हौवाजों गोसो थोलायोमोन होननानै जाय समाव बियो खारलांनानै थाहैयो गावनि लोगोफोरनि न'आवहाय कन्टेक्ट जेबो खालामा फन हरबाबो फन दिखाङा फनखौ ब्लक खालामनानै दोनो ओरै फारसेथिं बियो मा खालामदों आंनि मबाइलखौ WhatsAppखौहाय बियो हेकिं खालामनानै लादों बियो सासे हेकार्स रायजोफोर आं दिनै रोखायै बुङो आरो आंनियाव दाबोनो प्रमान दङ बेनो जाहैबाय बियो गावनो खुगाजों बुंखानायखा बियो आंनि मोनसे रोंगौथिसो इसोरनि होनाय रोंगौथिसो बेयो आंनि होननानैहाय बिखौ बियो प्राउड खालामनानै लायो हेक खालामनायखौ बोरै जादों बियो नंखाय बाखाय आंखौ एलिगेसन होनो होननानै बियो जमनानै थादों गोबाव समनिफ्राय जमबोदों नाथाय जेबो बियो प्रमान मोनाखै मोना बेबादिनो जमनानै थादों सानसेखालि ओरैबादि जाबाय बै समाव जोंनि वेस्ट बेंगलावहाय 32,000 मास्टार साख्रि मावग्राफोरनि साख्रिया केन्सेल जाजोबो अचानक साख्रियानो केन्सेल जाजोबनानैहाय हालाय हाफाय जाजोबदों बै समावहाय आंनि बै जे बै लोगोआबो मास्टार साख्रि मावग्राबो बै बेचनिमोन बेखौ आं गोसोखांदों बै बेचनि दां होननानैहाय आङो सोंहरदों फन खालामनानै आं रायलायहरदों माब्रै दं बोरै खबरफ्रा नोंनेबो बे लिस्टआव दं नामा नैबेफोरबादि गोबां बाथ्रा रायलायदों दुखु सुखु बानजायहरलायदों रायलायनाया गोलाव जालांदों थाङै थुङै बियो सोंदों नों हाबायावबो थांनो मोनासै निमन्त्रन हरदोंमोन नोङो आं सहैयासै बेस्थ' जाना होदों बिरादनो नैबेफोरबादि दालाय बोरैथो नोंनिलाय संसारफ्रालाय आंखौ सोंदों जेब्ला आंनि संसार जानाय सोमोन्दै बे सोङो आं खोन्थाहरदों नै बिदि आंनियाबो दुखु मा खालामनो बेफोरनि गेजेरजोंब्लाबो आं जिउ खांनानै दं बे समाव बे आंखौ गोबां बानजायहरदों दे जायो इसोरनि आखायाव हगारनानै मोजाङै मोजां सोलिलांनो चेष्टा खालाम गावनि जिबनखौ खोमानानै लानाङा नों थैनायनि लामायाव थांनाङा फिसा सासे दं फिसा सासेनि मोखांखौ नायनानै मोजाङैनो सोलिनो चेष्टा खालाम नोंहा मावनानै जानोथ' साख्रि बाख्रि दंखायो नैबेफोरबादि गोबां भाषाजों बियो बुजायहरदों बियो लास्टाव एदावनाय टाइपआवहाय बियो बुंदों आंबोसो हिन्दु जाहैबाय नोङो बै समावहाय नोङो आंखौ हिन्दु होननानैहाय नोङो पात्ता होआमोन मायामोन जे कठर नोङो जेबादि कठर होननानैहाय आंखौहाय बियो ओरैनो एदाव बुंदों जे कठर नोङो होननानैहाय आंखौहाय पात्तानो होलायथियामोन दाने नै इदिसो जाबाय नोङे होननानैहाय है बाद होदो बेफोरखौ बादा टेनसन लानाङा मानाङा नै बेफोरबादि बाथ्राजोंहाय आंखौहाय जंखायनाय टाइपआवहाय आंखौहाय बुंहरनानै जेब्ला बेबादि रायलायनानैहाय फना दोनो बे समावहाय बियो फन हरनानै आंनि बिमानि फनावहाय फन हरनानैहाय बियो बुंहरदों प्रितिया सोर हौवाजों रायलायगासिनो दं प्रितिया सोर हौवाजों रायलायदों एसेबावनिफ्राय जेब्ला बेबादि रायलायनानैहाय फना दोनो बे समावहाय बियो फन हरनानै आंनि बिमानि फनावहाय फन हरनानैहाय बियो बुंहरदों प्रितिया सोर हौवाजों रायलायगासिनो दं प्रितिया सोर हौवाजों रायलायदों एसेबावनिफ्राय आंखौ बुंहरदों बिमानि मोखाङाव सोरजों रायलायनोसै लोगोजोंसो ना रायलायदों दा इयाव नै लोगोजों रायलायगासिनो दं नैबेफोरबादि गोबां नंखाय बुंहरदों लाजियासै मायासै नैबेफोरबादि बाथ्रा
नाथाय बै सानसे बै एसे गोलाव बाथ्रा रायलायनायखौनो आंनि सायाव नंखाय एलिगेसन होनानै दिनै गोसो थोलायोमोन होननानै बुंदों आरो दाखालि एसेबां रायजो राजाफोरनि मोखाङाव बियो नंखाय एलिगेसन होदों मास मोननैनिफ्राय आङो सासे मानसिजों आं गोसो थोलायोमोन होननानैहाय नंखाय बेफोरो आं नांगौ जायोब्ला आं बेखौहाय आं नाहानजोबनो गोनां जागोन दिरुनजोबनो गोनां जागोन गासैबो प्रमानफोरखौ दिनैहाय बिनि उनावहायनो बियो आंखौ ओरैबादि भाइराल खालामासै बियो सान हौवा थोआ हर थोआ मालायनि हिनजावजों रायज्लायग्रा सोर गुन्दा मास्टार नै बेफोरबादि लिरबाय बै मास्टार लोगोनिया अलरेडि गार्लफ्रेन्ड दंखायो बेहा हाबा जानो थिक थाक दाना दोननाय गार्लफ्रेन्ड दंखायो बे सिख्लाया बे हिनजावा आंखौ फन हरबाय है नोंनि हौवाया मा होदलाबायखो दाननो हो नों बुंफिनदो नङाब्ला जोङो सेस मान सनमान सेस जाजोबनायसै बुंहरबाय आं मानिनानै लाबाय आंनि हौवायानो बेबादि गोदाव सोराव जेबो मोनथिया लाबानो बेफोरबादि होदलाबायबायब्ला दे मान सनमान बासायनो थाखाय आं बुंना होफिननायसै होननानै आं रायजो राजाफोरनि मोखाङाव फैनानैहाय आं क्लेरिफिकेसन आं भिडिअ होफैदों आरो जाय भिडिअखौ बै समाव बियो भाइराल खालामदों बेखौहाय बियो गावनि चेनेलनि गेजेरजों बियो भाइराल खालामाखै जाय हौवाजों बियो आंखौ मास्टार हौवाजों गोसो थोलायो होननानै आंनि नंखाय बाखाय आंनि रिल्सखौहाय बियो भाइराल खालामदों बे हौवा नङामोन बे मास्टार हौवा नङा बियो आंनि बै समावहाय बेजोंहाय एमजेजों हाबा जानायनि सिगां जाय हौवाजों आंनि हाबा थिक जादोंमोन किन्तु हाबा थिक जानानै प्रि वेडिं फट' शुट खालामलायबायमोन जोंना थां फै जालायोमोन नै बै सेंग्राजोंसो बै रिल्स लानायमोन माने जों शपिं खालामखांनानै ड्रेसफोरखौ गाननायलायनानै जों रिल्सखौ बानायदोंमोन बै रिल्सखौ आङो एमजेजों हाबा जानायनि सिगांनो आं रायथेरलायखानानै जाय रिल्सखौ आं दिन्थिलायदोंमोन बे रिल्सखौ दिनै बियो गावनि मबाइलाव सोना लाना एसे गोबाव फिसा फिसौ मोनलायनायनि उनाव बे भिडिअखौ बियो इउज खालामनानै बियो आंखौ बदनाम होआसै हाजासे बे हौवानि मोखाङा जाय हौवाखौ बियो भिडिअ नोंथांमोना नुदोंमोन आं पिंक ड्रेस गाननानै दंमोन शर्ट ड्रेस जाय हौवाखौ बियो देखायदों थावालि गाननानै बे हौवानि मोखांखौ बियो AI जों एडिट खालामनो गोनां जादों मानो होननानै बुङोब्ला एमजेआबो मोनथियो बै जाय हौवा जों आंहा हाबा थिक जादोंमोन जाय हौवाजों बे रिल्सआ लानायमोन बे हौवाहाबो हिनजाव दंसै जों हाबा जानायनि सिगांनो बियो हाबा जादों आरो दिनैनि दिनाव बिहाबो फिसा सासे दङ होमब्ला दिनै बेफोरबादि बिसयखौ दिनै मोनथिनानै बियो चालाकि खालामनानै बै हौवानि मोखांखौ बियो AI जों खोबथेदों AI जोंहाय बानायनानै बिखौ खोबथेनानै बियो मा खालामदों आंनि मोखांखौल' देखायनानै आंखौ भाइराल खालामदों सासे गथ' मोनखांनायनि उनावसो दिनै साननानै नायदो बेसेबां आंखौ बियो फाव फान्दायनानै आंखौ खोख्लैनो थाखाय बियो नारा नाथा आंखौ बेसेबां दुखु होबोदों लाजि सिं मोनदों बेसेबांबा आं दुखु जादों नंखाय बाखाय आंखौ बेबादि भाइराल खालामनानै आङो मास मोनथामसो आं ससियेल मिडियायाव आं फैयाखै नोंथांमोना बयबो मोनथिखागौ आं फिसा उन्दैखौ लानानै आङो मेगननि मोदै लानानै आं खुद्रि गाबदों नाथाय बियो थगायदों गावनो भाइराल खालामदों दिनै बै समाव बियो थगायनानैहाय बियो गाफ्लाफैलायदों आं भाइराल खालामथाराखै होननानैहाय बियो गाफ्लाफैलायदोंमोन नोंथांमोना बयबो मोनथिगौ गारि सेराव जिरायलायनानैहाय बियो लान्थिनो गाफ्लाफैलायदोंमोन आं भाइराल खालामाखै होननानै नाथाय थाङै थुङै दाखालनि दिनावहाय जेब्ला आङो बनसु आफादनियावहाय आङो FIR बिलाइखौ आङो मोनसे आङो एप्लिकेसनखौ हैदों आफाद हिसाबैहाय एसे बिजिरना होदो होननानैहाय बै समाव बियो जेब्ला आफादनि मानसिफ्रा बेखौ लेंहरबाय थादों जोङो मोनसे मिटिंखौहाय दे जोंनियावहाय जों सावरायलायगोन फै होननानै जेब्ला लेंहरदों बियो आंनि खिलाफ एगेन्स्ट गाज्रि हिनजावा बे हिनजावा गाज्रि होननानै बियो मा हरदों प्रमाण सुरुबै मोनथायगौ ना रायजोफोर जाय समाव बियो बै भिडिअखौ आं भाइराल खालामाखै आंनियाव गैया आं नुफेराखै बेफोरबादि बाथ्राखौ बुंदों बियो गावनि मबाइलनिफ्राय बनसु आफादनि मेम्बारफोरनि मबाइलावहाय बियो बे भिडिअखौ हरदों होमब्ला नायदो रायजोफोर दिनैनि दिनावबो बियो आंखौहाय
मान सन्मान जानो थाखाय आंनि देहाफोरखौहाय बियो मानसिफोरनो देखायबायनानै आंखौ चरित्रहीन होननानै दिन्थिनो बि गाराखै बेफोरो मा संसार जाग्रा जुदि मोजां हौवाब्ला दिनै गावनि बिसिखौ सोरबा हौवाया बिदि खालामो नामा साननानै नायदो बिनि टारगेटआ मा होमब्ला बेयावनो बिजिरनानै नायदो रायजोफोर थेवबो आंनि गोसोआव मोनसेल' मानसिया गोरोन्थि मावो मानसिया गोरोन्थि जायो मोनसे समय फैयो मानसिया गोरोन्थि मावो नाथाय बे गोरोन्थि मावनायनि उनावहाय मानसिया सुद्रायो नै बेखौ साननानै दिनैसिमबो आं फिसा सासेखौ आं गावनि गोरबोआव आं बजबनानै आं हांमा हाथा आं दुखु खस्थ'जोंब्लाबो आं मावनानै आं खांबोगासिनो दं थाइसे थाखा आं बिनियाव बिहरफेरा फिसा हिसाबै दिनैसिमाव फिसानो गस्ला गांसे बियो बायना होफेराखै दिनै बेबादि अबस्थायावबो आंहा जेबो दुखु गैया दे न' बां लुदों फिसानि जानाय लोंनाय गासैखौबो खांनाय फेदेरनाय आंनो नायगासिनो दं नायलांगासिनो दं आरो आङो मेसेज हरगासिनो थायो फन हरगासिनो थायो फनखौ ब्लक खालामनानै दोनो फन दिखाङा फन हरबाबो आंनि फनखौ बिजि लाइनाव सोनानै दोनो मेंग्लिलायो आं आरो फन थुयो आङो कয়েকদিন सिरि थायो आरो फन थुफिनबावो मेसेज हरो नै बेफोरबादि साराटा मेसेजनि रेकर्डा दंजोबो नै माखासे मानिखौ आं नोंथांमोननोहाय आङो स्क्रिनाव आं देखायनोसै जेरावबो आं नाजाबाय थादों आं सम आं फन हरोमोन आं फन हरदों आंखौ लांफै बेफोरबादि आं बाथ्राखौ बुंहरोमोन था दरखार गैया नों बादिखौ लायनायनि आंहा जेरावनो गोसो बेयावनो थाबाय था नोंहा नोंनि जबखौ लानानै लेभेल बालाय नों था नों बादि मानसिया आंजों संसार जाया नों बादि मानसिया साख्रि गारनानै आंनियाव फैनाय नङा नै बेफोरबादि बाथ्राजों आंखौ धमखियोमोन नोङो संसार जानो गोसोब्ला नों साख्रि गारनानै फैगौमोन नों साख्रिखौनो गारनो हायाखै गावनि साख्रिखौ लानानै नों लेभेल दुगा नों था आंजों संसार जानाङा जोंफोरबादिखौ नागिरनाङा होननानै आंखौ दम हरै दोनदों जेब्लानो आं रायलायहरनो नागिरो होनब्लानो आंखौ बेफोरबादि बाथ्राफोरजों आंखौ सावहरो आंखौ थांनोबो होआ थांनो नागिरब्ला माब्लाबा आंखौ आं मोनथिया बै समावहाय दाखालिसो आंनोहाय माखासे मानि आदामोना खोन्थाबाय बे सिलाइफ्रा बेफोरो दाउसेन गावथारग्रा होननानै आं मोनथिया आं हिनजाव फिसा नालाय आं हिनजाव मानसि आं एसेबां आङो फरायनाय मानसिब्लाबो आं बेफोरनि बागै आंहा नलेज गैया आं बुंनानै लाखायो थ' आङो बेफोरबादि आं थांनो नागिरब्ला आंखौहाय समावहाय बे मा होनो सिलाइफोरखौ देखायहरनानैहाय आंखौ दम हरोमोन आंखौ सिगियोमोन मा देखायहरदों बेलाय मा देखायनो नाजादों बेलाय आंखौ थांब्ला सिथारगोनसो नामा आंखौ थांब्ला सिथारगोनसो नामा आंहा गिनाय मोनदों मानोना आं थांनायनि बाथ्रा बुंब्लानो आंखौ रायथेहरो ओरै फारसे आं लिंहरो गैया आं थाङा आं थांनायाव दरखार गैया जिबनावबो थैबाबो आं बेंगल गाहैया आं बेंगल बर्डार बारा होननानै बुङो ओरै फारसेथिं आंखौ फैनो होआ ओरै फारसेथिं गावबो थाङा होमब्ला नायदो रायजोफोर माबादि प्लानिंखौ साजायबोदों दिनै थाङै थुङै बिनि गेजेरावबो आं नाजादों गोबां नाजाबोदों आङो नाजायै 2025 नि डिसेम्बरनि 5 तारिखआवहाय आंनि आंनि बिमाया बेंथलनि नालाय आंनि बिमाया बिमानि बिदा आंनि आमाइनि फिसाजो आंनि आब' सासेया केन्सार बेमार जादों दा आब'आ गैला संसाराव बुंखांनो गोसो गैया नाथाय बे जाथायफोरनि थाखाय दिनै रायखांनो गोनां जाबाय बे आब'आ बे समाव के बिसिनाव गोग्लैनानै थाबाय जानो हाला लोंनो हाला गावनि जाथि बागिखौ गोसोखांदों आङो खुनु रखम आङो सुटि बिनानै सानसेनि सुटि बिथानानै आङो गारि भारा लानानै गारि रिजार्भ लानानै आं आब'खौ नायनो थांदों आंनि बिमा बिफा आंनि फिसाखौ लानानै आं फैनाय समाव आं सानदों आं भिडिअबो बानाय थांदों आं साननानै थांखादों आं फैबाय एसे गोजान लामा आं गारि रिजार्भ लालायनानै आं एसेबां थाखा गारनानै आं फैखाबायब्ला आं आंनि न'आवबो आं हाबलांगोन होननानैहाय आं साननानैहाय आं थांखादों आं बेबादिनो आं खबर लाहरदों खाथि खालानि मानसिफोरनियावबो आङो खबर लाहरदों गावहाथ' फन हरबाबो फनानो दिखांखाया फनखौबो ब्लक खालामना दोनो नालाय आं खबर लाहरदों हाबफैनायनि सिगां मानसिया दंना गैयाथाय आं हाबहैगौमोन होननानैहाय गैया मानसियाथ' नुवाखै
दे माथो खालामो होमबाबो आं हाबहैनोसै थांगोन होननानैहाय आङो फैदों बेलासि सम जाबायमोन आं हाबहैदों आं न'आव नायनानै बेसेबांसिम न'नि खामानिफ्रा मा आवगायखो आवगाया आं नायस्रांनानै आङो भिडिअ खालामनानै आं फैदों जेब्ला